Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायबाय। ओमफ्राय दिनै न'आवनो दोङो ओरैनो जेबो खालामाखै बिराद सिलाय मेचिन सुथाबबाय बायदिसिनानो ओमफ्राय मा होनगोन बोथोराबो बोरैबा बरिंथार फागुन हाबहांनाय नालाय ओमफ्राय गोदाव सोराव नांसोदो आरो ओमफ्राय आङो साम' सायनो नागिरदो दिनै साम' मैगं संगोन आरो जोंहा ओमफ्राय साम'आबो गिफ्ट मोननायसो बेलेगा होनाय माने फैसा होनाङै ओरैनो मोननाय मानोथ' गिफ्ट मोननाय ना ओंखायनो गिफ्ट मोननाय आरो बेखौनो संनो नागिरदो दिनै सायग्रोनोसै आङो नैलाय बेयाव सबाय सोमखाबाय ओमफ्राय साम'आ नैलाय साम'आ आं सायनो रोङा नायलांदे लोगोफोरा आं देखायबाय थागोन दा उनाव एक्चुअली सबाया जेब्ला उन्दैमोन ना होमबासो आंनि फेभरेटमोन आरो दायो आंनि फेभरेट नंला होमबाबो जागोन आं दिनै स' लोगोफोर जियानो जा साम'दो सबायदो संनानै जानोसै आङो दा साम'खौ दानग्रोनोसै दे नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर नैबे लंपेन्टसोमोन आरोना प्लाजो ओमफ्राय आं बिराद प्लाजो गाननो बासोनानै स्कार्ट बायदि बानायना लाबाय बेसां न'आवनो दोनबाय थानाय दायो स्कार्ट बायदि खालामना लाबाय आङो बिदिनो फिसा मावखुबाय थायाबा माथो खालामबावनो ना जियानो जा आं दा साम'खौ सायलांसै नायलांबाय थादो लोगोफोर आयै पात्तायानो गैया आइल' आं मा सोंनो नागिरदों साम'नि बै दाखोन थायोना बिखौ होथेग्रा बिखौ बोखारनानै दैयाव सोमफिननांगौ ना नाङा होननानै सोंनो गाबज्रिबाय थादों माथो नोङो आयै गैया ओइ माने न' खाथियाव आलासि फैदों ओमफ्राय दाउ होसोबाय थादों बेखौनो नायहैबाय थादों जेनजानदै साम' सायनोसै दाखोनखौ बोखारनोसै आङो दा जोंथिंथ' मोनानो बेलेग जायगानिफ्रायसो लाबोनाय सायनोसै आं दा नै लोगोफोर आंहा दायो साम'आ सायखांबाय बेखिनि दाखोनखौ बोखारखांबाय आरो ओमफ्राय दायो बिनि उनथिनिखौ दाननांसिगौल' ओमफ्राय नै आइया जाहा एंख्रं फिथा सावदो आरो आंनो साम' सायनायखाय ओमफ्राय सादो बेखौनो जाग्रोनानै लानोसै बिराद ओंखामबो उखैखाबाय बेलासिबो जाखाबायना फुंनिफ्राय जाखायाखैमोन बेखायनो जाग्रोना लानोसै ओमफ्राय दानबाय थानोसै आरो ओमफ्राय नै बिथिंगालाव आइया जाहा सबायखौ रुग्रोना लाबाय सबाय जानग्रोबायानो बे मालाय मोनना थासिगोन ओमफ्राय नै दायो आङो बेखौ खिथुखौ दाननोसै आरो ओमफ्राय आं रोङाखै आरोना बेसेबांसो गोलाव दाननांगौ मानांगौ ओमफ्राय फार्स्टआव बेसेबां बोखारनांगौ बेखौबो आं रोङाखैमोन आरो उनाव आइनिफ्रायसो सोलोंना लानानै बै दाखोन थायोना बेखौबो गारनो रोंबाय आरो आङो ओमफ्राय नैबे दाननायखौ बेसेबांसो दाननांगौ रोङाखैमोन आङो आइनाव सोंना लाबाय आइया आंनो दा दानग्रोनाय खिथिबाय थादो आरो ओमफ्राय आं दानलांनोसै बेमा बोसोर जाबायमोन साम' जाहैयानो दासो दिनैसो बेखौबो बेखायनो बावगारलायना थाबायमोन माबायदि दानो माबायदि मायो दा संनायखौबो आइनाव सोङै संबासो आरो दायो नै बेखिनि जाबाय दानखांबायानो रोंबाबो रोङाबाबो दानखांबाय ओमफ्राय दायो संनोसै जानोसै माथो आरो उन्दुनो ओंखारजोब्बाय साम' दाननानै
नै बिथिं संबायानो फार्स्टआव साम'खौ एवग्रोना लाबाय दा संगासिनो आरो सबायदो ओमफ्राय आङो फार्स्टनिफ्राय ब्लगखौनो देखायबाय थानो हायासै मानसि फैना होनानै मानसिनो साहा दै होनानै बिदिनो दा डाइरेक्ट संनायखौसो देखायबाय आरो आङो मा देखायबाय थानो ना नै लोगोफोर जोंहा सबायजों साम' ओंख्रिया गोथावनो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो बेखौ जानोसै जानायावबो रावबो गैया आइदों आंदोल' जागोन ओमफ्राय न' खाथिनि सासे आयंआ खुरैसे बिदो बेनो हरनोसै एसे ओमफ्राय बाखिखिनिखौ जों जाजोबनोसै सबायजों साम'जों संनो रोंगौना आगैना संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो लोगोफोर नै रोङो आं सबायजों साम'जों ओंख्रि संनो कारेन्टबो थांबाय सबायदो साम'दो जानोसै जोंहा नै फैदो मिथि जानानै बिदि बिदि थाबा मोजां मोनालै जाथायसो साम' जानायाव नै आरो साम' मोनफाफिनदो साम' मालिकनो खिथानांगौ नै गोरलै गोरलै साफा नुसोदों गोथाव दाखोन थालाय लांलाय